लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन। आदैमोन, नोंसोर धोरज' हम। बिटिसि बासाव प्रमद बर' हाताव जायगाखौ सोर होखो? सोर दिनै दानजाखो? दानग्राखौ सोर लाबोखो? दौजानाय जिबौ फिथुगौ मानो दौग्रा मानसिखौ सौबाय? दाया सोरनि? मालिकखौ सौवाखै होमबा दाया सोरनि आदै? नङा होमबा? इउपिपिएलनि नङा होमबा? जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, बीपीएफ पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जय नांगोल पार्टीनि जय, जय हाग्रामा महिलारिनि जय। बीपीएफ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नांगोल पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, हाग्रामा महिलारि जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जय नांगोल पार्टीनि जय। नंगौ, बिजेपि आरो इउपिपिएल दानलायलायदों, होसोलायदों, बेखौ जों नुदों। दिनै बिजेपिखौ गाखेर माखन होनानै बिजेपिनि दैदेनगिरिखौ दामि दामि आर'नाइ गानहोनानै आमन्त्रन खालामनाय बरायनाया सोर? इउपिपिएल नङा होमबा? नङा आयं, ओरै फै। इउपिपिएल नङा होमबा? बै बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ गाखेर माखन होनानै लोंहोनानै बिराद मोजां जायगा होनाया इउपिपिएल नङा होमबा? दिनै बे बिजेपियानो इउपिपिएलनि मानसिखौ दिनै दानबाय आथिङाव। सोर दानदों? बिजेपिनि गावनि लोगोआनो दानाखै होमबा? फिथिगम जिबौनो गाखेर होनानै एसेबां मोजां फुजा खालामबाय, आर'नाइ होबाय, गाखेर होबाय, गाखेर माखनफोरखौ दौबाय। दा बै दौजानाय जिबौ फिथुगौ मानो दौग्रा मानसिखौ सौबाय? दाया सोरनि? मालिकखौ सौवाखै होमबा दाया सोरनि आदै? नङा होमबा? इउपिपिएलनि नङा होमबा? दा जादो, नाथाय जानाङा, आं बेखौ बुंदों। मानसिनि जिबन जानाङा नङा रे। दिनै आं बेखौनो बुंबाय थादों, जायगाखौ सोर होखो? सोर दिनै दानजाखो? दानग्राखौ सोर लाबोखो? आं दिनै बेखौसो बुंबाय थादों। जोंहा दिनै इउपिपिएलनि बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा 15 जन 20 जन जयनिं होनायखौ जों नुगासिनो दङ। नाथाय जोङो 50 जननि गोजौआव जों जयन होयो, 100 जननि गोजौआव जयन होयो। बेनिखायनो जों दिनै चेलेन्ज खालामदों, नोंसोर 100 जन जयन हो, जों 500 जन जयन होगोन। नोंसोरो 50 जन जयन हो, जोङो ओइ 250 जन जयन होगोन। पार्थक्यआ बेनो, फारागा बेनो। दिनै रायजोआ जोंखौ आखाइयाव हमनानै गावसोरनो फन खालामनानै बे रायजोआ लिंहरदोंना लिंहराखै? जोंथ' प्रग्राम खालामाखै, रायजोआसो लिंहरदों। गुर इउपिपिएल जागा बियो, गुर इउपिपिएल होनाय जागा। नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों, जोंखौ निमन्त्रन खालामदों। आरो इलेकसना फैबावाखैसो। बे जुलाइ दाननि उनाव लैहोर लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन। आदैमोन, नोंसोर धोरज' हम। बिटिसि बासाव प्रमद बर' हाताव एखेबारे बेखौ जों नांथारगोन। जै जों बे प्रमद बर'खौ बे बिटिसिनिफ्राय बिदाय होआ, जोंनि बिटिसिया रैखा गैया। बेखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगौ, इउपिपिएल दैदेनगिरिया मिथिगौ, बिटिसियाबो मिथिगौ। नाथाय दिनै बिजेपिखौ दिनै इउपिपिएलआ लाना फैना गावसोरनो दानजादों हो, गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों। जोंहा बुंनांगौ मा दं? जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया। मोजाङै था, मोजाङै इलेकसन खालामलायबानो जाबाय, लोगो लालायबानो जाबाय। जमा था ना एक्सट्रा एक्सट्रा गेलेयो, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। Thank you.